Nanti लोगोफोर मुसुखा सावनो नागिरदों आरोना Bapak live foto tabrak. Foto mari jauh ini. Go back from Brazil. We want justice! Relax! दिनै बे फाग्लिजरा फारटुनि 3600 बिगा हाखौ माने आदानि कम्पानिनो होनो होननानै प्रमद बर'आ पुलिसखौ बाहायनानै बेयाव सिमा थुनो खुन्थिया थुनो होननानै
फैदोंमोन गोबां पुलिस फर्स फैदों दा बिनि गेजेराव गोबां रायजो राजाफ्रा हिन्जाव हौवा बयबो ओंखारदों उन्दै गथ' गोरलै गासिबो ओंखारदों फुंनि 7टानिफ्रायनो बिसोरो बेयाव ज' जादों दा बिसोरो खुनुदिन आदानि कम्पानिनो बे जायगायाव हा होआ नांगौबा दै होगोन नांगौबा जि होगोन थेवबो हा होआ बे थांखिजों बिसोर दिनै जे पुलिस फर्स लानानै जे सिमा बोनो फैदोंमोन बेखौ होबथानाय जाबाय दा गोख्रोङै होबथादों बेफोरखौ ससियेल मिडियायाव नुदों दा बयबो रायजो राजाफ्रा बेखौ मिथिबाय दा थारैनो बेयो मोनसे थांनानै थानायनि संग्राम बियो बे बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थांनानै थानायनि मोनसे गिदिर संग्राम मोनसे गिदिर जुजिनाय आरो बे जुजिनायाव दिनै बिसोर दिनै देरहासार जाबाय आरो बेनो दिनै जोबथा नङा आरो हयथ' गाबोन समफोरलागै आरो फैबावनो हागौ बेनिफ्राय बिसोर अरायबो थियारि रेडि जुजिगोन गाबथागोन आरो जों हागौ जेरैबो रैखा खालामगोन बे बाथ्राखौ बुंदों दा साननो गोनां बाथ्रा बेनो दिनै प्रमद बर'आ रायजो राजानि एथ' खुद्रिनायखौ मिथिनानैबो मिथिबायदि मानो अख्रा खालामनानै बे हाखौ आदानि कम्पानिनि मानो होननादों फारसेथिं जा आयेन दं 6 सिडुलनि आयेन बे 6 सिडुलनि आयेनाव बियो गुबुन बाहेरानि मानसिनो ट्राइबेल नङि मानसिनो खुनु हा थेरनायसो हगारनो हाया प्रमद बर'आ अब्ला बे 6 सिडुलनि आयेनखौ सिफायनानै दिनै बे गावनि बर' फिसाफोर मावनानै जानाय बे हाखौ दिनै सेनानै गुबुननो जे हगारनो होनो नागिरदों हाखौ बे बेसेबां गिदिर अननाय बाथ्रा बियो अननाय बियो जाथिखौ अलखदाव खोलैनानै डेभेलपमेन्टनि नामाव 3600 बिगा हा मालायनो होनानै दिनै रायजोखौ आलाय सिलाय खालामनाय बेखि मोनसे डेभेलप जायो बे खुनुदिन डेभेलप जानो हा बियो डेभेलपमेन्टआ बेखौ होना गावनि हा हु फाननानै रायजो राजाखौ मोदै रोखोम सोगाबनानै नोङो बे आदानि कम्पानिनि हा होनानै बेयाव मोनसे डेभेलपमेन्ट लाबोनो नागिरनाय बे खुनुदिन बे डेभेलप जाया बेजों रायजो राजा बेखौ गनाय हाया आरो बे रायजो राजानि खुनु समस्याखौ समाधान खालामनो हाया आरो बे जोंनि डेभेलप लाबोनो हाया आरो जों दा नुगासिनो दङ बे आदानि कम्पानिया दिनै सारा भारत बर्षआवनो गासै 8था बे ट्राइबेल पावार प्रजेक्ट दङ बे ट्राइबेल पावार प्रजेक्टनि गेजेराव बियो 8थानि गेजेराव टटेल दिनैसिम माने एज अन 31 मे 2024 होनना बुंदों 31 मार्च मेनि 2024 सिम बियो मात्र 3315 जनल' साख्रि होदों दा अब्ला बे 8था बे इन्डियानि बे बेसेबां थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव मात्र 3315 थाल' पस्ट साख्रि होदोंब्ला बियो अब्ला जोंनि बासबारियाव बेसेबां साख्रि होगोनलै दा बे बुंलादों बियो 8000 9000 10000 साख्रि होगोन होनना बुंदों बे मिसा खोथा एथ' मिसा खोथा बुंनो हागौ प्रमद बर'आ लासिंसिं बोरै बुंनो हायो आरो बे बुंबावदों बे गुजरातआव राजस्थानाव अन्ध्र प्रदेशआव इसिबां बे बर'फोर लेबार मावहैदों खामानि मावहैदों बिसोरखौ लाबोजोबनानै बेयावनो साख्रि मावहोनो हायो ओरै होनना बुंदों प्रमद बर'आ दा आं बेखौनो प्रस्न' खालामदों प्रमद बर' नोंहा जुदि एफाराम साहस दंब्ला नोंहा जुदि एथ' हिसाब दंब्ला डेभेलपमेन्टनि नोङो जेरै खोथादों बे मानसिखौ लाबोजोब सिगाङाव दानो लाबोजोब गासिबो लाबोनानै साख्रि होनो बै बे बासबारि ओनसोलाव लाबोजोब गासिबो बे गुजरातआव साख्रि मावनाय ओमफ्राय राजस्थानाव साख्रि मावनाय अन्ध्र प्रदेश साख्रि मावनाय बेयाव लाबोजोबनानै साख्रि फै प्रमद बर'ना साहस दंब्ला एनाउन्स खालाम गाबोन फोसाव नोङो अब्ला बे रायजो राजा सिन्था खालामदों लाबो दा रायजोफोर बे मिसा खोथा बुंलांदों प्रमद बर'आ बे खुनुदिन बे माने मिसा खोथा बुंनो थाखाय बे खुनुदिन एसे उसुबिदा मोना बि नङै खोथा बुङो रायजोखौ माने आन्दायहोयो दा बिनि गेजेराव सोरबा बिदि देवान मानसिफ्रा बुंफाग्रा दङ डेभेलपमेन्टखौ नांला नामा जोंनो उन्नति नांला नामा ओरै होनलाबायग्रा दं उन्नतिया माबोरै जायो बिस्रा खुनु माने सिन्था गैया दा दिनै बे थार्मेल पावार प्रजेक्टआ जुदि पासआवनो जायोब्ला बे एरियायाव बिराद मोनसे पलिउसन जागोन दा गुबुनाव जेरै जादों जों बेखौ जेरै हिसाब मोननो लागासिनो दं जों मिथिगासिनो दङ बिराद गिदिर पलिउसन जागोन एयार पलिउसन ओमफ्राय वाटार पलिउसन जागोन बे जायगायाव दैफ्रा गासिबो गोसोम जाजोबगोन मेलेखा जाजोबगोन बे जायगायाव आरो बे एयाराव पलिउसन जागोन बे गोसोम उखुन्दै जागोन ओमफ्राय उखुन्दैनिफ्राय मैला जेरै खयलानि मैला बे खाथि खाला एन्टार बे 15 माने 20 किल'मिटार एरियायाव बे गोलैगोन गासिबो बियो बिनि माने अइलनि डास्टआ बे माने खयलानि मैलाया बे उखुन्दै गुन्दैया बे गोलैगोन आरो बे खाथि खालाव जोङो बे खयलानि उखुन्दैजों गोलैनाय माने मैलाफ्रा दांबानो मेलेखा गोसोम मोनजोबगोन आरो बे आदानि कम्पानि बे थार्मेल पावार प्रजेक्टजों जोङो स्किननि बेमार जागोन बिगुरनि बेमार जागोन केन्सार जागोन
बायदिसिना अनेक रेकर्ड दं दा बेफोरखौ दिनै बिखानि हाव फावनि हां लानायनि प्रब्लेम दङ दिनै गोबां जे रेकर्ड मोनगासिनो दङ दा दिनै बेखौ मिथिखांनानै दिनै बे जायगायाव बोरैहाय दिनै बे थार्गेट पावार प्रजेक्टखौ बानायना लाबोदों बेखायनो जों रायजो राजाया होबथादों जोबोर बाथ्रा मोजां जों साबायखर धन्यबाद होयो जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बासबारियावनो कनफारेन्स खालामनानै बेयावनो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थांखिखौ बेयाव लाजेनदों दा दिनै बे जायगानि आफा रायजो राजाफ्रा बे दरलायसे हाखौ लाखिनो थाखाय बे बड'फानि बे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जानाखि थांखि बे थांखि थैया नोंसोर दं बे जायगानि रायजो राजाफोर थैया दङ बेखायनो दिनै पुलिस मिलिटारिफोर फैनायखौ दिनै नेवसिनानै बिसोरखौ जों माने जुजिनानै नानाथा जुजिनानै दिनै बे जायगायाव बे खुन्थिया गायसननायखौ जों होबथादों आं साबायखर होयो आरो बेनो मोनसे संग्राम जाथोंसै बेनो संग्राम बासबारिनिफ्राय संग्राम स्टार्ट जाथोंसै बे ब्रह्म बर'बादि जोलैनि हांगार जाथि बेरेखा खालामग्रा जाथि माने खथि खालामनाय थांखि लाग्रा बे ब्रह्म बर'खौ होखारनायनि थांखिया बासबारिनिफ्राय जाथोंसै सारा बर' फिसाफ्रा दिनै बुजिसै सारा सारा बर' फिसाफ्रा दिनै बुजिदोंसै बर' फिसाफोर बयबो बुजिदों आरो ब्रह्म बर'बादि थगायसुला नंखाय खोथा बुंग्रा मिथ्याचारि अत्याचारि जाथि थगायग्रा जोलैनि हांगार बेखौ होखारनो थाखाय दिनै बयबो जानजि खाफ्राबाय बासबारिनिफ्राय बे बासबारिनिफ्राय बयबो सोलोंदों बयबो जानजि खाफ्रादों जांख्रिखांदों आरो बेयाव सारा बड'लेण्डनिफ्राय दिनै ब्रह्म बर'खौ उद्धार खालामनो होखारनो थाखाय बयबो थियारि जादों आं बयखौबो खावलायहरो दिनैनि बे बासबारियावहाय जोंनि मानगोनां बर' रायजो राजा बिथांमोनहा दिनै फुंनिफ्रायनो बिथांमोना जाया लोङा